लोगोफोर बियो मा होनो रुनिकाटा आसाबारि प्राइमारिनि सिङाव थानाय दायो जोंना रनजित सारा दंफैयो हाग्रा बिफाननि EMआ नायफैदों ओइनो दङ बेहाय ओइनो बहाय दङ सारा दा ओरैबादि जाबाय आरो नै ओरैजाय बाना फ्लाद जाजोब्बाय ओमफ्राय बै दैबाना जादों बै माबाजों ओरै गामि दंहैयो आरो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नुबाय थागोन LP स्कुला गोजौ लांसिनो जोंना नै स्कुलावबो दै हाबजोब्बाय साफा दा नैबे गलाजार आरो गरसिंपारा बे जायगा आरो एसे खोला थाङोबा आमिनपारा बेखिनि जायगायाव सामफुर आरो भुर बे मोननै दैया लोगो नांनानै ओरै फुरा लोमसावफैदों अखा हाबाय थानायनि थाखाय दैया देरबोदों आरो दिनै नै बेहाय बे गरसिंपारा जेनाखि चक दखान दं माखासे बे दखानफ्रा लोमजोब्बाय बेनिफ्राय बेहाय माखासे गामिया फासिनानै दं बिदि अखाया जुदि हाबाय थायोब्ला बे गामिनि मानसिफ्रा आरो लोगोसे जिब जुनारफ्रा बे बारबोनांगौआ जोबोद गोब्राब जागोन आरो बेवहाय नैबे गरसिंपारानि मोनसे पार्ट दङ लोगोसे आमिनपारा बे पाहान बस्ति दङ बे गामिफ्रा जोबोद दिगदार जागोन आरो बेनि मानसिफ्रा बारबोनांगौआनो जोबोद गोब्राब जागोन स्पेसियेलि आमिनपारा पाहान बस्तिया दैया जुदि बिदि बारायबाय थानांगौब्ला बिसोर दस्राथिं बारलांनायनि खुनु लामा गैया मोनसेल' लामाया बेनो बिसोरखौ रेस्किउ खालामनांगोन नाव लानानै थांनांगोन ओंखायनो SDRFनि दरखारबो जानो हागौ बेवहाय गोनांथि जानो हागौ जुदि अखाया बेबायदि हाबाय थायोब्ला आरो बेवहाय जे मानसिफ्रा दा जे मोनसे अबस्थायाव दङ न' बां लोमनाय न'आव दै हाबजोब्बाय गासिबो मोसौ मोसा माने बिराद दिगदार जाबाय दिगदाराव दङ आरो मानसिफोरनि माइरं लोमबाय जि जोम लोमबाय दा बेखायनो रिलिफनि गोनांथि जादों दिनै गोनांथि जादों सरकारा बेनि थाखाय बेबस्था लानांगौ दङ बिदिनो सार्कोल अफिसारबो फैगासिनो दङ बिथाङाबो नायगोन DCनिसिमबो मेसेजआ सहैबाय EM सार दंफैयो बेवहाय EM सारा गावनो नायगिदिंगासिनो दङ दा बिथांमोननो रिलिफ होनायनि गोनांथि जादों दिनै रिलिफ होनांगोन दा आङो बेवहाय इयुननि समाव बे दै लोमनायखौ होबथानायनि सायाव मोनसे बिथांखि लानांगौ दं होननानै आं सानो आरो फोथार गोजामोन बियो फोथार लांदां सेस लोमजोब्बाय नै फुंनिफ्रायसो दासो दहाय आं सोंहरबा बारा गैयामोन दैया